हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो मैयाबो आलासि फैदोंमोन जोंहा आंखौ ओंखाम जाहोनो फैदोंमोन। ओमफ्राय नै दिनैहाय जोंनि बाजै आदा बाजैमोन फैगासिनो आरोना। ओमफ्राय आदा बाजै ओमफ्राय आंनि लोगोबो आरोना। बिसोर गासिबो ज'नो फैगासिनो दङ आंखौ ओंखाम जाहोनो थाखाय। ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। नै दालिम एसे जाना लानो नागिरदों आङो। जि गरमहाय बोथोराबो लोगोफोर, सान्दुङा ओरैबायदि गोसाखा। आलासिखौ जाहोनो थाखाय जोंहा लकेल थाइबें नै मोजां-मोजांथार लाबोबाय, कारजिबो लाबोबाय। दा सरबत लोङोबा सरबत सेबना होनोसै। फैबाय दङ बिसोरो। फैबाय दं माने नै मोनफैबायानो खोमा, आं गारिनि आवाज खोनादो, गारिनि सोदोब खोनादो। दा जासिगोन आं दालिमखौ दे, उनाव जासिगोन। ओंखामस्रि फै लाजिदोंना माइलाय दोनथ'दे आं दा लांगोन। फै ओंखामस्रि बाबु फै। ओंखामस्रि दिनैसो आनैनि न'आव फैबायना गोबावनि उनाव। बाबुआलाय अबाव थांखो? ओइ मालाय सायाखै थांबाय। देरथारबाय गथ'आ। अबेथिं फैनाय हिलबारथिं फैयाखै? बागमारा नालाय फैखाबाय दा। नै जोंहा आलासिफोरा मोनफैबाय। गरमथार बेसेबा गरमखा। मा होनदों बाजैया? थाइजौ गोथां लाबोदां। थाइजौ जागोन दे दायो। दै गाइखेर होग्रोनोसै आलासिनो लोगोफोर। नै बेसेबा मोजां दै गाइखेर जमायना दोनखादोंमोन। आदा बाजैमोना मालाबानो फैगोन होनना खबर हरखाना दोन्दोंमोन नालाय, ओंखायनो माने इसोरनि थाखाय दै गाइखेर जमायना दोनखादोंमोन आरोना। जि मोजांनो दै गाइखेर जमायनानै दोन्दोंमोन। ओमफ्राय नै हासबेन्डआ मिस्टि लाना फैबाय। ओमफ्राय आरो नै गावसोरबो लाबोदों आंनि थाखाय। बेखौ दायो होनोसै ना, ओमफ्राय जोंहा लाबोनायखौनो होग्रोनोसै मिस्टिखौ। दै गाइखेरजों मिस्टिखौनो होनोसै ना, गरमथार साहखौ होथ'लायला। दायो लोंनोबा फुदुंना होनोसै, दै गाइखेरखौनो होग्रोनोसै दायो। मिस्टिया होदो गासिबावबो सामस हो। सिरा होनो एसेसो। एसे होदो सिराखौ। सामसा होदो। बिमा फिसाला जगार बानायगासिनो आलासिनो दै गाइखेर होनो। नै नों लांनो ना इनो सासेया लांनो नागिरबाय? फै। ओंखामस्रि जादोंना जायासै इयो? आलासिफोरासो संनांबाय नों। मैयाबो आलासि फैनायफोरा संदो। जोंनो संगोन दे होनना। ओमफ्राय आरो नै दिनैबो बिबाजैमोना फैनानै बिबाजैयानो संगासिनो। गोबावजों लोगो मोनोना ना माबायावसो फैदोंमोन बिसोरो, पनसंबितआव फैदोंमोन ना आंनि। गोबाव जाखाबायमोन। पासमायाव पनसंबितमोन। मा एसे गोबाव गैला दालिल' सानदों। गोबाव मोनोब्रा, लोगो मोनबाय थाबाङाना। गोबाव मोनो। बयबो होनो आंनि लोगोफोराबो होनो दे, आगोलनिख्रुइ साफासिन नुयो जाबाय दानिया बिदि होनो। मिथिला आरो साफासिन जादों ना लेथ्रासिन जादों। मोजां नुयो मानसिफ्रा सोरखौ? सोरखौबा आंनि लोगोफ्रा जानला मानला सोंथारो आं दाना प्रेगनेन्ट जानायनिफ्राय भिडिअ एख' देलाया आङो। दाबो न'खौ माबायदि दङ आङो। दहायो फुङाव बोरमा आथिंनि सुप बानायदोंमोन आरोना जोंहा लोगोफोर। नै नोरसिं बिलाइ तेजपात होनानै बोरमा आथिं सुप बानायदोंमोन। ओमफ्राय नै बाजैमोननोबो एसे एसे होनोसै आरोना आलासिफोरनोबो। नै हासबेन्डआबो जाथारनोसैनो, दहायनो मोनदो ना जाथ'वाखैमोन। आं एसे जागोन दे बाजै, नै लांफै। मालाया मा जाहोयो जोंहा आलासिनो बोरमा आथिं जाहोनोसै नै। बोरमा आथिं मोजां मोजां मोननायखाय लाबोदोनो माया। खाफाल गोनाङासो मोनजायो बावलायसो नामा बोरमा आथिंखौनो।
Ya bermain sih saya ini sepas bau. Ye neng dinसो first time ओमफ्राय बेदरखौ जायोना जाया बेदरखौ बागोलाव जाया नाङो दाना एसे फुया लाबोबाय थायोना इयां जायोहाय जादाव जानो हागौ जालांबाय दानिया आरो लाबोबाबोथ' दोनो होखायाव बोरमा आथिंख' आदाया मोनसे टाइमाव जोंहानिया जायोमोन ना जादोंमोन ना ओमफ्राय इयाव माने इनोल' आन्था एसे बानायना होदों बोरमा आथिंख' जाफेरामोन जोङो मोजां ना इदि आथिं माबानायफोराव आथिं बायनाय ना आथिं आथिङा जर गैयि जानाय नै इसोरनो आलासियानो लाबनाय आरोना बाजैमोनानो लकेल मैयाबो दाउला दाउ लाबदो आलासिया दिननिबो ओमफ्राय नै बाजैमोना दाउला दाउ लाबलायबाय ओमफ्राय गोदाखांबाय नै दाउआनो दाउ एकदमबारे मिथिगोना दाउआ खाना दोननाया फुङाव गबावदोसो ओमफ्राय आंसो हमदो दिनै बिसिनायावनो हमदो नोंसा दे दाउआ गैला संगबाय होननानै बिदिबालाय बागमारा बाजारावसो बायनांसिगोन होनना भाबिबाय थाबावो स' रोसिया गलांजोब्बायहाय मिस्टिनिया नै आलासिफोरा मा मा लाबदो नायनोसै आंहा थालिर आपेल भुजिया मा मा लाबोदो नै मा बुस्थु इयो नेंकि नेंकि भुजिया आपेल थालिर ओमफ्राय नै मिस्टिबो लाबोदो आखाइजों हमना जा आंबो आखाइजों जागोन बिथां मानोबो हैदो नोंबो जादो आदानोबो है बाजिना नै थाइजौखौलाय हानब्रबनानै लाबनाय ना मानाय नोंलाय गाहायावसो मा होनदो नोंबो फार्स्ट टाइम नामा आं जाखायो जाखायो नै इसे फार्स्ट टाइमनो दुमनिफ्राय लाबना जाखायो संख्रिया मानसि जादों संख्रिया आदाया गारिखौनो सुखायाखै नों जायासै ओमफ्राय मायाव होनांदो इखो बेदराव दाउ बेदराव होनो थाखाय सामब्राम गुफुर हाइजें देगासिनो नै लोगोआ आंना ओमफ्राय सासेया नै बोरमा आथिंनि सुप लोंगासिनो लोंखाङाखै ओमफ्राय नै बाजैया नाखौ जि मोजां फ्राय एवनानै दोनफैबाय आरोना खोबनांगौमोन इदि खोबनाय जागोन ना बाजै आलुआ बाजै जागोन खोमा दे ना नांबावगौ बेदरा बुरजा सं एसे आलु नांगौ जागोन दे मालाया आलासिया बिबाजैफोरा फैनानै संदो ओमफ्राय आंहासो गोलोमफुफाजोब्बाय आलु लेंनायल'नो गरम जादोंना नै बेदरखौ एवगासिनो दङ सामब्राम गुफुर बानलु जिरा देनाय बेदराव होनो हालदै संख्रि हरथ'वाखैना ओरैनो एवग्रोबाय गोथाव जाना जाया ओमफ्राय आरो दंबावो र' नै बेदरा खावसे एवबाय ओमफ्राय बेखौ माजों थाइबेंजों ना माजों संनो नागिरखोथाय लकेल दाउबा आलुजोंल' जानो गोसोखाङोना गोथाव जायो आलुजों मैयाबो आलासि लाबनायखौ आलुजोंनो ग्रेभि जाबाय आरो दिनैबो बाजैमोन लाबनायखौ लकेल दाउखौ आलुजोंनो ग्रेभि जानोसै आरोना खोबना दोननांगोन बेखौ आथरदो गामसा हैनि र' इखौ खोबनांगौमोन मा जायो माबा नानि खर' ना खर'जों नोरसिं सामब्राम होनानै गोथाव जानायानो जानाय आंहा लाय जाग्रो आं गोजा दे खनसे जाफैबावबाय इनो होफैनाय बासिनो गोथाव मोनजादों ना आरो थरसे लाबोबाय आंनो गलाखौ खावसेल' होनानै गावहा थरसे जाफैबावबाय नै गावसोरा नोंनो होनोबा हरदों ओमफ्राय जेला लादों ना होबा थाइबें हागासिनो नै दासो बिदाखौ संनो होदों इनिथिंथ' इसोरो नैथिंजा मा मैगं इलाय मेथ'खा बिबार भाजा मैया बायना लाबोनायमोन माया जानोसै ओंखाम जानोसै लोगोफोर नै दालि ओमफ्राय गाज्रि हादोंमोन माया ओमफ्राय नै इयो लकेल दाउजों आलु बाजैया संबाय गासिबो बाजै संजोबनाय गोजा ना फ्राय ओमफ्राय नै बिथिं ना खर'जों नोरसिं आंनियाव जाखायो इदियावनो जोङो आङो थाइबेंखौ जारुं
플립클라브 나가 프립 샤클라브. 비유 아니야 파지야. 오비. 라지코는 뭐지? 라반자요. 능양 길래. 그렇지. 보자 가져라. 단지. 보자 내 벤지. 나야 허락해. Ang nak hor lena ade. Mana? Ang dai sak nang hor nang gebang Nabi ni di jalan. jazab nah ya. Ada dia tu. Meni menjazab nah yang. 자자 시대문이요. 파지 그러면 Pedro puluh. Ang ni Pedro dah. Pasti. 나네. 빠지는 건데 이제. Oh doi mai ya hai khi men. 연우든 플레다 위. Nak hor masuk terus so. 맞아. cái thôi được nữa. Nó xin đi lại được nát mua đông dịch rồi. ăn là cắt chứ cứ rồi. Mấy nó Nay không đi là ra. đang. Lah, saya ba. Ang saya. Nó có rồi gì có thôi được. 서로 가는 중에 되는. 왜 이래요? 저 소리야 돼. 내신에 저 혼자 돼. Thầy xuống xuống lấy chân đi. năng là 나가. Hay xin mình đầu. 나가 뭐. làm năng này thôi. Đồ này mình không nói đi. Saya seneng banget sih kok. Ini là sila này. Nghe ba gì lại. Saya 빨리 봐라 알잖아. ada apa sih aku nggak banget juga. 이건 뭐예요? 나는 양 보잖아. Ang kita nak kayak bang gitu. rai bay bay ya rồi này cái này. Sebab itu mungkin. 타이뱅 농바 해봐. Ăn thật hả? Ang isi lima. Nó gọi. Không ăn đấy. Ăn thật thế vậy. Có đáng là được. Giờ nó. Nương lợn mà nương phải. Ha phần cân đó. Không bau thì bên ngambil lah. Kakin nagan. नै आलासिफोरा ओंखाम आरि जाखांबाय गय जाखांबाय दसे जिरायबाय मोजां गाज्रि रायलायबाय ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय आरोना बेलासिबाय दायो फट' शुट नामा ओरै फट' लागासिनो र' गोलैगोन ना खिन्थाना दे आब' दे 앵데? 웅탕스레? 따따. 탕. 응, 탕.